गंग्लायनानै खनसेबाव जोङो इसोरनाव गावनि जिउखौ गथायनो अननायजों बुंफबनाय बोलोग्रासिन गोथां इसोर आफा नोंखौ खनसेबाव खौथि खौथि हामबाय होनसै आफा नोंनियाव जेब्लायबो क्षमा दं मानसिखौ अनफ्लायबाय थानायानो नोंनि आखु आफा नोङो जेब्लायबो जोंखौ अननानै नेगासिनो दं आफा जों गोबाङानो नोंनि अननायखौ मोनबाय जोङो गोथां जिउखौ मोनबाय आरो बे बिसयखौ प्रभु मिथिनो हायैयाव दिनै गोबां पाप मावनानै दं गावनि पाप निमाहाखौ मिथियैयाव आलाय सिलाय जिबन खुंदों आफा प्रभु बेनिखायनो आफा नोंखौ हामबाय होननायजों जोङो बाख्नायदों नोंनि रावनि थाखाय हामबाय होनदों जाय बिथांनि गेजेरजों जोङो प्रभु बै बिसाराव गसंनांनाय जे जोङो बिसारखौ गियो बे बिसारा माबादि जागोन जों मिथिनो हाबाय आफा प्रभु दानि बे समाव दान्दिसे आरोबाव नोंनि बोसोनखौ जोङो सोलोंज्लायगोन सुद्रायज्लायगोन आफा नों बिफा जोंनि गेजेराव फै हामबाय होननाय जों बे समखौ गथायबाय बासायग्रा जिसुनि मुङै आमेन सिंफोर रुइबाय नामा अनजाग्राफोर जिरायनायाव दान्दिसे जोङो इसोरनि बाथ्रा थांबावनि आंनि सिन्थाया बेनो जानो हागौ मोनाबिलियाव गोबाङानो सफैबावनाय नंलिया आरो हायोब्ला अननानै फैबावनाय गोबाङा सान्दुङाव जिरायगासिनो दं इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै नोंथांमोननि बे जिउनि गांनायखौ इसोरा सुफुंथोंसै खनसेबाव इसोरखौ गिबियावनो हामबाय होनदों आरो जोंनि अरायथा लावखार एबा पास्टर बिथांखौबो आरो बेजों लोगोसे जोंनि इसोरनि दासफोर बेयाव जोङो नुनो मोनदों बिथांमोनखौबो आं हामबाय होनदों बेजों लोगोसे जोंनि बे मण्डलियाव एबा बे ओनसोलनिनो फार्स्ट PhD हल्डार सार एलियाखौ आं हामबाय होनसै बिथांमोना नोंथांमोननि मण्डलिनि दोहोन बे समाजनि दोहोन आरो जों बयबो ख्रिस्टियानफोरनि दोहोन नोंथांखौ लानानै जों जोबोद गौरब आरो बेजों लोगोसे बेयाव गोबां गियानि गुनि मेलेमजिबि नोंथांमोननि मण्डलियाव गोबां स्किट मानसिफोर दं इन्टेलेक्चुवेल मानसिफोर दङ मण्डलिखौ समाजखौ दैदेननो हानाय समायना रमायना मानसिफोर दङ आं बिनि थाखायबो गोसोजों इसोरखौ हामबाय होनबाय थादों गुबुन गुबुन मण्डलियावबो जों थाङो जों नुयो बबेबा मण्डलियाव लिडार जानो हाथाव सासेबो गैया अन्थाव बाथावफोर नाथाय नोंथांमोननि मण्डलियाव जोबोद लिडार जानो हानाय क्वालिटिनि मानसिफोर दङ इसोरखौ बाख्नायनो गोनां आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि मण्डलियाव जेसेबांनाखि साक्सेसफुल मानसिफोर दं बिजनेसमेनफोर दङ गारि घोड़ा गोनां मानसिफोर दङ नोंथांमोन साफ्रोमबो इसोरनि दोहोन आरो जोंनि मण्डलिनि दोहोन जेब्ला आं कनफारेन्सफ्राव थाङो बेबादि प्रग्रामफ्राव थाङो उदै गिदिर गिदिर स्किट' मानसि फैनाय एकदम जेन्टलमेन जेन्टल वुमेनफोरखौ नुब्ला ओरैबादि गोसोआव आं गौरब जायो वा इसोरनि रायजोआव गिर्जाया खनसे हाबो गाव बिथांमोननि लकेल मण्डलियाव आं मिथिया नाथाय कनफारेन्सआव प्रेजेन्ट जायोब्लानो बेसेबां गोजोननाय फैयो ना आरो बेबादि गोरों गोरा मानसिफ्रा बिजनेस मानसिफ्रा साक्सेसफुल मानसिफ्रा गोनां गेदेर मानसिफ्रा गिर्जायाव जेब्लायबो लोगो लाफाफैयो जोंनि महिला बिमाफोर एबा माखासे लिडार्सफ्रा गोसोआव रंजायो उमुखाबो फैदों गिर्जा नागारथारा दा नोंथांमोननि गेजेरावबो गुबुन रबिबार दिनफ्राव माबादि हाबा आं मिथिया नाथाय आं नोंथांमोनखौ दिनै इसोरनि सिगाङाव आं गोरबोजों हामबाय होनदों मानोना गोबां स्किट' मानसिफ्रा बेयाव जुथुमफैदों आरो बेनो बे गोथां इसोरखौ नाजावनायनि सम आरो बे गोथां इसोरखौ खुलुमनायनि सम आरो नोंथांमोननि जिबना समायना रमायना आं मोनसे बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोनखौ मेसेजनि देहेनाव लांनो हास्थायदों आलेकजेन्डार द ग्रेट बियो कंकारार बियो सासे राजामोन थैनोसै समाव बियो मोनसे बाथ्रा बुंलांदों
जेब्ला आं थैगोन आंनि आखाइखौ गोथै खबस्थाननि बायह्रायाव बख'नानै लां होननानै बुंदों आरो जेब्ला आंखौ बाननानै लांगोन बानग्रा मानसिफ्रा डक्टर्सफ्रानो बाननानै लांथों गोथै हाखरसिम आरो जेब्ला आंखौ गोथै हाखरसिम बाननानै लांगोन लामा लामा जेसेबां आंनि थाखा फैसा खामायनाय धोन दौलत दं बेखौ गासिबो लामा लामा गारस्रावलांबाय था होनदों बिथांनि बुंनायाव डक्टर्सफ्रा आरो गोबां मेलेमजिबिफ्रा सोमोनांदों मा पइन्टै बुंखो बेलाय बिथाङा बाङायदों बुंदों संसाराव आं जेसेबां थाखा धोन दौलत खामायदों बे थाखा फैसाया आंखौ बासायनो हाया बेखार होननानै गारस्रावनो थोननायनि ओंथि आरो डक्टर्सखौ गावनि डेड बडि गोथै सहखौ बानलांनो होनायनि ओंथियानो जाहैबाय थैनायनि सम सफैब्ला सासे डक्टराबो बासायनो हाया डक्टरा गावखौबो बासायनो हाया आरो डक्टरा गुबुनखौबो बासायनो हाया बे ओंथिखौ फोरमायनो थाखाय बिथाङा बुंलांदों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर इजिकेलनि 7 अध्यायाव जोङो फरायब्ला नुनो मोनो बै समाव गोबाङा गावनि सना रुपा धोन दौलतखौ गारस्रावनानै बिथाङा आंनि न'फङा मैया हरावबो बुंदोंमोन लामायाव गारस्रावबायनानै इसोरखौ नागिरबायगोन हाहांखार थैनो दावराव जाबायगोन सहायनो हायैयावनो थैनायखौ नागिरबायगोन नाथाय बे समाव थैनायाबो लांखो जाखाबाय इसोरनि गाहाम बाथ्राबो बे समाव गैखालिया मानो होनना बुङोब्ला रेपचार जाखांनायनि उनाव बेबादि सैनांनाया फैगोन दा रेपचार समा खाथि जाबाय बोथोरा खाथि जाबाय गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय होनदों बाइबेला अलरेडि प्रफेसाइ खालामबाय नाबिफोरनि गेजेरजों बुंखालांबाय गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय आरो बे जोबनाय समानो दिनै जोंनि खाथियाव दंफैगासिनो दं बाबुमोन जोहोलावफोर बिफाफोर एबा बिमाफोर शुक्रबार गिर्जा सिनायैफोर रबिबार सानखौ सिनायैफोर दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों जे टीमा फैदों है बियो नंखायसो गासैबो प्रसारकफ्रा गसंनाय लोगो लोगोनो जोबनाय बेसादनि सोमोन्दै बुंखायो गसंनाय लोगो लोगोनो समा गैखाला होननानै बुंखायो बिदिनोखासै गोदो गोदायनिफ्राय जों खोनाबोबाय एसेसिन जोङो जोरगासिनो दं होननानै बुङो नाथाय बे समा सिरियाससिन सम जाबाय कर'ना भाइरासआनो मेन मोनसे गेदेर सिनायथि फै जोङो जोंनि टीमावहाय दान्दिसे थांफिनबावनि जोंनि टीमा जाहैबाय गितफोरनि 116नि 12 पद फोरबुआ आंनि सायाव एसेग्राब गाहाम मावबाय आं बिनि बदल आङो मा होफिनगोन God has done such a wonderful things in my life in return what shall I give इसोरनो रिटार्न होनो थाखाय जों मा होफिननो हागोन होननानै दाबिदा आं मा होफिननो हागोन बियो सोंदों आं मैया माखासे पइन्ट्सफोरखौ बुंलांखाबाय हाइलाइट खालामफिननो लुबैदों एसे बुंफिननो लुबैदों दाबिदनि जिबनाव इसोरा गेदेर खामानि मावदों थैनायनिफ्राय बिखौ बासायदों जोंनि जिबनावबो गोबाङा बेबादिनो इसोरनिफ्राय बासायजानायखौ मोनदों फिजिकेलि मोदोमाव बेरामनिफ्राय सोखाजानायखौ मोनदों सोरबा सोरनिबा आखायाव थैनायनिफ्राय बासायजानायखौ मोनदों सासे बे फिसाखौ बियादै फिसाखौ आङो नुनो हायाखिसै बिथाङा फैनो नागिरदोंमोन नोंथांमोना मिथिखागोन आं मुं बुंब्ला खिन्थु आं बुंनो सानाखै गुलि ब्रे ब्रे होसोनानै गावजादों जाहैबाय आरो पस्टमर्टेम खालामनासो थानासिम लांदों जेब्ला बिथाङा पुलिस थानासिम पस्टमर्टेम खालामजानो लांदों उनाव दुफुंसो सिखारफिनदों सोमोनांबाय माब्रै जाखो आर्मिफ्रा बुंदोंमोन थैखाबाय होननानै बिथाङा टेस्टिमनियाव बुंदों गुलि गावफुजानाय समावनो बिथाङा इसोरनि नामखौ हाग्राबारि गेजेरनिफ्राय गाबख्रावनानै आरज खालामदों होनदों प्रभु आंखौ बासायदो बे मुगायावनो गुलि ब्रे ब्रे गावजानायाबो बिनि मोदोमाव हाबाखिसै हालेलुया गोबां बेबादिनो टेस्टिमनिफोर दं
इसोरा जोंनि जिबनाव बिदि गोबां रोखोमनि टेस्टिमनिफोरखौ होबोदों आंनि लाइफआवबो दं आंनि जिबनाव इसोरनि माबादि आशीर्बादखौ आं मोनबोदों नोंथांमोननि न'खरावबो बेबादिनो दङ बायदि रोखोमनि आशीर्बादखौ जोङो नुनो मोनदों जोङो नुनो मोनो जोंनि न' बांफोर जोंनि थानाय जानाय जोंनि गाननाय जोमनाय जोंनि गारि घोड़ा गोदोनि समाव साइकेल गंसेखौनो बायनो जोबोद गोब्राबमोन नाथाय दिनै नोंथांनि जिबनाव आंनि जिबनाव गारि घोड़ा गाखोलायनो मोनबाय एसेनि इसोरा जोंनो बोर होबाय आरो जोंनि फिसाफोरखौ गोरों गोरा खालामबाय आरो जोंनो मा बेबादिनो बायदि रोखोमनि आशीर्बादखौ जोंनो होबाय गांसेनि थेसलनियानि 5नि नैबे बाइबेल फिसायाव 18आव लिरदों किन्तु बाइबेल गिदिराव 16, 17, 18 बिदि लिरदों गासैनिबो बिसयनि थाखाय जों इसोरखौ हामबाय होननो गोनां होनदों गासैबो बिसयनि थाखाय इसोरखौ हामबाय होननो गोनां दै गोथां लोंनायखौबो जोङो हामबाय होननानै लोंनांगौ जोंनि लाइमोनफोर नोंथांमोना माबादि इसोरखौ हामबाय होननानै लोङो आं मिथिया गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ जोङो नुनो मोनो दखान खुलिनाय लोगो लोगोनो धुप धुना होनानै सेंग्रा जाब्लाबो खालामग्रोयो हामबाय होनग्रोयो गथायग्रोयो फिसाफोर लाइमोनफोर नोंथांमोना माबादि सोलियो जेब्ला हटेलाव थाङो हटेलनि वेटार्सआ खुरना होग्राया थोरसिखौ होफैनाय लोगो लोगो ना हामबाय होननानै जानांगौ ना लोंनांगौ मोननाय लोगो लोगो जाबाय ब्लड ओंखारबाय ना बेफोरनि गेजेरावबो जोङो सोलोंनो गोनां जे जोङो मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय जों हामबाय होननांगौ आं मैया हामबाय होननायखौ बुंबावदोंमोन अख्रा फिसाफोरनि थाखाय अख्रा बिसायनि थाखायबो हामबाय होननांगौ बिमा बिफानि थाखाय हामबाय होननांगौ मोनसे मेथाइ दङ 10,000 रिजन्सखौ जोङो सानखां इसोरनि हाबा मावनायफोरखौ बिनि अननायखौ गोसोखांनानै हामबाय होननांगौनो 10,000 खारनफोर 10,000ता बिनि बोरफोरखौ नोंथांनि जिबनाव नोंथांनि न'खराव मा मा दं बेखौ सानखांना सानफ्रोमबो हामबाय होननांगौ जों मोनसे हिसाब खालामनो हायो गारि मथरनि एबा गाहाम देहानि एबा फिसाफोरनि गैया 10ता बे फिंगार्सल' आसियावल' जों सानलांनो हायो किन्तु बे मेथाइनि बाथ्राजों जों मा सोलोंनो हायो 10,000 रिजन्स 10,000ता इसोरनि आशीर्बादखौ सानखांनो हानांगौ आरो जेब्ला जोङो इसोरनि बेबादि आशीर्बादखौ ब्लेसिंसखौ काउन्ट खालामनो हागोन हिसाब लानो रोंगोन अब्ला बे व्यक्ति ख्रिस्टियाना इसोरखौ जेब्लायबो हामबाय होनगोन आरो बेबादि हामबाय होननो हानाय गोसोआनो आखाइ फोलावनानै दानबो होनो हाग्रा जागोन हालेलुया बेनिखायनो जोङो जोंनि जिबनाव इसोरनि आशीर्बादखौ जों हिसाब लानो गोनां आरो जोङो मानो दान होनांगौ इसोरा मानोथो जोंखौलाय दान होनो थोनदों मैया जों नायदोंमोन इसोरा जोंनि गरिब इसोर नङा गासैबो नोंथांनि दंनाय माने धोन दौलत संसारनि गिथाव बाथाव सोमोनांथाव गासैबो गल्ड एन्ड सिलभार सना रुफा बिनिनोखा नाथाय बियो मानो जोंखौ दान होनो थोनदों होननानै बुङोब्ला इट इज गड्स मेनेजमेन्ट ट्रेनिं प्रग्राम होननानै बुंदों इसोरा जोंखौ माबादि थाखा फैसाखौ हुसियारै बाहायनांगौ बेखौ फोरोंनो थाखाय नै बेबादि दशम भाग होनाय दान होनायखौ फोरोंदों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नङाब्लाथ' नोंथांनि दान आरो आंनि दानखौ नाङा जोंनि डिसिप्लिननि थाखाय माथाइनि 14:8 जोङो नायब्ला नुनो मोनो जिसु ख्रिस्ट'आ 5,000 मानसिखौ जाहोदों ग्रुप बाय ग्रुप बियो लाइन बाय लाइन जिरायहोदों मेनेजमेन्ट माबादि खालामनांगौ ना थाखाखौबो जोङो दशम भागनि थाखाय एसेबां उमुकनि थाखाय एसेबां दान हरदेरनाय फिसाफोरनि फरायनायनि थाखाय एसेबां मेनेजमेन्ट बेबादि जोङो थाखा फैसाखौ बाहायनायाव माब्रै सोलिनांगौ बेखौ फोरोंनाय जायो दा जिसु ख्रिस्ट'आ लाइन जिरायहोखांनायनि उनाव बियो जाहोदों आरो जाहोखांनानै बियो मा बुंदों गासैबो गाद्रा गुद्रा आग्लायनायफोरखौ बियो हुखांहोफिनजोबनानै बियो बेबादि मावनायजों मोनसे जोंनो गियान होयो बे जाहैबाय जोङो जानाय लोंनाय एबा थाखा फैसाखौ जोङो आद्रि खालामनो नाङा दा जोंनि बर' समाजाव जों नुनो मोनो हटेलावनो थां न'आव था बिसेसके बिमाफोर आं बेखौ प्रेक्टिकेलि बाहायो न'आवहाय खनसे जानो हायो जाथों हस्टेलावबो बिदिनोखा जोङो
खनसे लानानै जानो हायो जाथों फिसाफ्रा खिन्थु इसेल' होनानै जाहोग्रोनांगौ खनसेनो गोबां होनानै जानो हाया सुसोमनानै थांनाय बे अनेक गाज्रि बिमाफोर अननानै कयेक बोसोरनि उनाव जोंनि बर' समाजाव मा जागोन ओंखाम गारनायनि सावा आफ्रिकान देशआव रानखोथा फुखोथा बेगेंफोरजोंल' दै मोनलोङै ओंखाम मोनजायै USA निफ्राय गुबुन कान्ट्रिनिफ्राय रिलिफ फान्ड हैनाय आथा नाजावनाय ओंखाम नाजावनाय नेनानै थायो बेगेंजों बिगुरजोंल' नाथाय जोंनि बे जायगायाव आशीर्बादनि जायगा ओंखामफोरखौ सुसोमबायदों जोहोलावफोर फिसाफोर एबा जोंनि बिफाफ्राबो सोरबा गारबावो ग्रेट लेसन बे बाइबेल पदनिफ्राय जिसुआ फोरोंदों माब्लाबाबो जों आद्रि खालामनो नाङा थाखा फैसाखौबो जोङो मोजाङै बाहायनांगौ आरो दानिया जोङो मैया नायदोंमोन दान होनाया मोनसे इसोरनिनो हुकुम ख्रिस्टानफोरनि मावनो गोनां होनाया इसोरखौ मान होनाय जायो एबा इसोरखौ अननाय दिन्थिनाय जायो आरो इसोरनि मावनो गोनां खामानिफ्रा जाफुङो दिनै नोंथांमोननि गेजेराव फार्स्ट टाइम इन माय लाइफ आंनि जिबनाव आं गेदेर मण्डली कनफारेन्सफ्रावबो थाङो आं बेबायदि खोनाफेराखै आरो नोंथांमोननि गुन्थुङा एसे देरनो गोनां जागोन इसोरनि महिमानि थाखाय नोंथांमोननि मण्डलीखौ लानानै आङो थुलुंगा होयो गुबुन मण्डलीयाव सानडे स्कुलाव बेथन होलायनाय आङो एनकारेज होबाय थायोमोन जोंनि जायगायाव दासिमबो जायाखै नोंथांमोना बेखौ मावलायबाय मावनानै दंगासिनो दं आरो सानडे स्कुलाव फैनाय फिसाफोरनि थाखाय ब्रेकफास्ट होलायनाय बबे जायगायाव दङ वाव इसोरखौ हामबाय होननायनि थाखाय आखाइ खबनि देसाय बेसे मोजां खामानि नोंथांमोना मावगासिनो दङ सोमोनांथाव जाय व्यक्तिफ्रा इसोरनि थाखाय बेबादि आखाइखौ फोलावगासिनो दं नोंथांनि फिउचार जेनेरेशनाव इयुन फिरियाव इसोरनि गोबां आशीर्बादा फैगासिनो दं आरो इसोरा नोंथांमोनखौ इनायनो हामजादों आरो आङो मैया बुंलांजोबनो हायाखै होआब्ला दसं भागानो जा दान ओरैनो दान होनायानो जा जुदि होआब्ला बेयाव गोबां खहा दं थोनहरजानायनि सारि अध्यायाव जोङो मोनसे गिथाव बाथाव काहानिखौ बेयाव नुनो मोनो थोनहरजानायफ्रा ज' जालायनानै बै गोदान बोसोर गिबि ख्रिस्टियानफ्रा धोन सम्पतिखौ ज' खांलायनानै दसं भागानो जा एबा दानानो जा खांलायनानै इसोरनि हाबाखौ मावोमोन रानलायोमोन नाथाय बे समावहाय आनानियासजों साफिराजों गुबुनफ्रा बयबो होफैदों नाथाय बिसोरो होफैयालाबानो हौवा हिन्जाव सिखोमादों मा जाया थैदों सानैबो थैदों अब्ला बेबादिनो नोंथांनि जिबनाव गोबां इसोरनि आशीर्बाद दं आङो सिगियाखै दै खिन्थु बाइबेलनिफ्राय जोङो बेखौ मिथिनो मोनो जुदि नोंथाङा होआखैब्ला नोंथांहा माबादि खहा दं आंनि फंबायनि बाइक गोमानायखौ आं खोन्थादोंमोन ना दसं बाहागखौ रेगुलार होयैयाव आरो गोबां नोंथांमोनाबो मिथिगौ इनकामालाय फैयोरा हाबनायालाय हाबो माब्रै मा जायो मालाबा रिन्सो लानांलायबावो नाथाय जायफ्रा रेगुलारै टाइट्सफोरखौ होयो बिसोरो मा इसोरनि आशीर्बादखौनो मा सानब्लाबो सानस्लाबनो हाया बे बाइबेलनि बाथ्राखौ मालाकियानि 3:10 बुंदों नोंसोरो आंखौ फोरमाननाय नोंसोरो आंनो 10 बाहागनि 1 बाहागखौ लाबोयोब्ला सोरगोनि खिरखिफोरखौ खेवनानै आङो लाथ्रुनो हायै उसिफावजासे बोरखौ होगोन होनदों बेसे मोजां आरो बे दसं बाहागफोरखौ होआब्ला एबा दानफोरखौ होआब्ला जोंनि न'खराव माब्लाबाबो जथेस्थ जानाय नङा थोआ जाबाय थागोन आरो होनायाव गोबां बोर दं बेखौबो मालाकियानि 3:10 बेयाव जोङो नुनो मोनो आरो बेजों लोगोसे बोसोन बिजाबनि 17नि बोसोन बिजाबनि 4नि थिननि 9 पद नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबुनो दान होनानै मान होदो नोङो बेबादि मावब्ला नोंसोरनि बाख्रिफ्रा आबादजों बुंफबगोन आरो दोनथुमज्लायनो हानाय आग्लाय बिग्लाय द्राक्षा बिदैफोर थागोन हालेलुया